डिमाकुसि बिया बाथौ लाइमोन आफादनि खुंगा स्निथि धोरोमारि आनजाद खुंनाय हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बिया बाथौ लाइमोन आफाद आरो आनजाद सामलाय आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो धोरोमारि आनजाद खुंनाय हाबाफारि लायो। थि बेबादिनो देग्लायबो डिमाकुसि बिया बाथौ लाइमोन आफादा खुंगा स्निथि धोरोमारि आनजाद खुंनाय हाबाफारिखौ लादों। बे आनजादखौ डिमाकुसि गोजौ फरायसालियाव लानाय जादों। लोगोसे बे धोरोमारि आनजाद लानायनि थांखियानो जादों गोबां बाथौ धोरोम सिबियारिफ्रा गावनि फरायनायजों लोगोसे बाथौनि गियानखौबो मिथिलाङो। लोगोसे धोरोमखौ हमथानानै लाखिलांनो हायो। बे नोजोर आरो थांखिजों बे धोरोमारि आनजादखौ लानाय जादों होननानै फोरमायदों। दिनै बे धोरोमारि आनजाद लिरनायाव गासै 159निबो बारा फरायसुला आरो फरायसुलिफ्रा बाहागो लायो होननानै फोरमायदों। लोगोसे बे धोरोमारि आनजाद लिरनाय बेखेवनानै होयो बेरगाव जौगाखां खोन्दो लेङाइ डिपुटि इन्सपेक्टर भुमिधर बर' बिथां। लोगोसे बाहागो लायो डिमाकुसि बिया बाथौ आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो आनजाद सामलाय आफादनि फोरोंगिरि बिथांमोना। गिबियावनो जोङो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा जि धोरोमारि आनजाद रिलिजियास टेलेन्ट सार्च बेखौ दिनै सेका शंकरदेब मिसन गोजौ फरायसालियाव दिनै खुंफुंदों। आदसा जोंहा बे धोरोमारि आनजादनि जि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि जि बाथौआरि लाइमोनफोरखौ बा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ धोरोमनि सायाव माखासे गियान आरो लोगोसे आखल आखु दानायनि जि गियान बेखौ जों होनो थाखाय दिनै थांखि लादों। ओंखायनो दिनै डिमाकुसि बिया बाथौ गौथुम आफादा खुंगा स्निथि धोरोमारि आनजादखौ दिनै खुंफुंदों। नोंथांमोननि धोरोमारि आनजाद लानाया खनबेसे जाखो? जों डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा जे धोरोमारि आनजाद लानाय बियो गासै स्निथि खेब जाबाय। आदसा जोङो बेखौनो बोसोन होयो डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै जोंनि डिमाकुसि ओनसोलनि जे लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जाहाथे बयबो धोरोमारि आनजाद लिरनो थाखाय आवगायबोनांगौ। मानो होनब्ला जोंहा जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना धोरोमजों नांथाबनानै थागोन बिथांमोना माने गाज्रि आखल आखु आरो लोगोसे फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय गोजान जानो हायो। आं जों बेखौ सानो। बिनि थाखायनो दिनै डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा बे हाबाफारिखौ जों लालांदों। गिबियाव आङो दिनै नैबे गोथार हाबाफारियाव स्नेप लानाय ससियेल मिडिया आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय बावहरबाय। आरो आङो जोंनि बियाबनि बोसोनगिरि हिसाबै डिमाकुसि डिएसि लाइमोन आफादा जि मोनसे धोरोमारि आनजाद खुंदों बे आनजाद खुंनायखौ आं जोबोद बाख्नायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। मानो होनबा बे आनजादनि सोंथिफोरनिफ्राय जोंनि इयुन जोलैनि जिथु धोरोमारि उन्दै गथ'सा आरो फरायसाफोर दं बिथांमोना निस्सय जोंनि इयुन बिथांमोननि जिउ खांनायाव जा मोनसे मानबता गुन नांगौ, धोरोमनि आसार खान्थि नियम बेफोरखौ नांगौ, बेखौ मोनगोन। आरो बे गुननि दारै बिथांमोना सासे गुन गोनां मानसि दानो बिथांमोना हागोन। आरो फरायनाय जिबनाव बिथांमोना बेफोरनि गुननि गेजेरजों फरायनाय गियानजों लोगोसे धोरोमनि गियान लानानै बिथाङा गोजौ थाखोआव आवगायलांनो हागोन। आरो बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव जादों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।